बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव बाहाय सल' खहैबाय हरा नालाय हरा होआ नालाय होआ दा बेथ' लखबैनो नाङाना बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो ओमफ्राय सावनोबो नाङामोन दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय रावबो मोनबोखायाखै हिनजावबो गैया हौवाबो गैया बिमारिबो गैया बिदि थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो फेरेंगा नोंनावबो होला जसिया सारा जि बुंलांबाय आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसिया सारा फारि फारि बुंलांजोब्बाय फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय नंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो आरो मानि आं लांदोंमोन सिगाङाव जेन्थ' सारनो हैदोंमोन बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बिनि बेमारा मा थिउमार सार बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ' सारा ओमफ्राय फरायबाय फारि फारि फरायनानै मोनबाय अनसुंथाइ आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो ओमफ्राय बे लेखाया जाबखो दंमोन बिनि गेजेराव ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय दाना सासे सेंग्रा थेख्लाख्ला दंलाय आरो बे जेन्थ' सारनि खाथियाव ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय मेगन थिफायबाय ओरै खालामबाय लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै दाना बे जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव बाहाय सल' खहैबाय दा बेथ' लखबैनो नाङाना बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो ओमफ्राय सावनोबो नाङामोन हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ' सारा ओमफ्राय बे थांलायबाय दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय ओइदिननो थांदों आरो थांखादों बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो सोरबा बैसागुनि सोरबा बर'दिननि सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो बिनि गेजेराव गैया रावबो मोनबोखायाखै हिनजावबो गैया हौवाबो गैया बिमारिबो गैया उमबो गैया बाहाय मोनबोनाय गैया आरोखि ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो बडिगार्डआ बुंबाय दानिया
बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै बेखौ नोंसोर नेनो हागोन बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि होमबाबो जों नेथारनोसै आरोखि नेनोसै बाबु जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो मा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्थ्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो MLA पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनावबो हर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खब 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 खबनो फेरेंगाया थाल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो ओंखायनो आंबो नै फिनज्रा बारबाय मोख्रानि नों हरा नालाय आंबो बारबाय आंल' नङा बयबो बारगोन BPआव बयबो बे समाव नोङो अनोब्ला खिन्थु बारनाय नङामोन खोमा लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो गैखाला ट्रेक्टराव गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेख्ला थेख्ला न'सो लुना होदों आं होगोन बड'लेण्ड मोननायजों बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन बड'लेण्ड न'आ गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'आलाय न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय एकदम बरिया बेथ' आरो गारि मटर साइकेलबो हरदों बलेर'बो हरदों बेनोसै आरो दा बेनो दा नै जसुया सारा नैबेयाव जोंनि लावखानि आसाबारि गामियाव